हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायहरबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दं लोगोफोर ओमफ्राय दा आङो क'क्राझार फारसे थांगासिनो दं लोगोफोर क'क्राझार टाउनाव मानो थांदों होनोब्ला दाख्लैदि आं दख'ना बायना लाबोदोंमोन लोगोफोर बे दख'नाया गेजेर गेजेर जिनाय दङ आङो थाल गैयामोन न'आव फैनासो नुदों दा बेखौनो दख'ना सोलायनो थांगासिनो दं लोगोफोर जोङो बिमा बिफा फिसा साथामबो लोगोफोर जों साथामजों आवगायलांगासिनो दं आरो बेरेफुंजान लोगोफोर टाइमा 8थाल'मोन मेथाइ जाफैबा फैस्लामोन नै मेथाइ दख'ना सोलायनो फैदोंमोन नै जोङो ओमफ्राय दख'ना दखानदारानो गैया दखानानो दाबोनो खुलियाखै फुङावनो फैफादोंमोन आं दासो 8था जादों मेथाइ जाफैग्रोबाय बिफा फिसानो जादो मा जादो नै दख'ना गोदाना लोगोफोर आं भिडिअ सिडिअ लालायबाय थासै नों गथ'सो बामनो ना भिडिअसो लानो जायो ना ने बिदि दुरुङाव दोनफैथ'बाय आं गाबोन सुगोन दिनै सुवा नै फिसाजोना दाख्लै लाबोनाया सोलायनानै बेखौ लानानै फैबाय आं नै आगरखौ जि मोजां मोनदों आं मा दख'ना होननानैथाय मिथिया बायनानै गाननायाव दङ नामखौ मिथियानो मोगथाङाव साबसिन कालारा लोगोफोर मबाइलाव बांद्राय मोजां नुवाखै दां ओमफ्राय नै पर्दा गोदान लाबोबाय पर्दायालाय होबायबो आंनो पर्दाखौ जोमग्रा गाननाय ब्लाउस गाननाय लाना फैदेरबावदों लोगोफोर दिनै ओमफ्राय पर्दा लाना फैदों ओमफ्राय नैबे दख'नाखौ बेखौनो सोलायनो थांखादोंमोन नालाय थाइजौ खाजि जानो नागिरदों नै लोगोफोर जोंहा गरमाव ज'नो सान्दुं गोसा दिनै जि गरम लोगोफोर ओमफ्राय गरमनि मा जागोन मा लोंगोन जानानै थाइजौ खाजि जानो नागिरदों नै लोगोफोर जोंहा ज' सेंग्राफोर बुदैफोरनो सान्दुं गोसाथार दिनै बोथोरा नोगोर गरम लोगोफोर बैनो नैबे इउटुबार माखौ लाजोबलायखो र' मलिनाबो ब्लग इटा ब्लग যাব नैबे महिला पार्टिनि नैबे महिला प्रेसिडेन्ट बै सेक्रेटारि बै गस्ला माबा गाननाया ग्रे कालार गाननाया ओमफ्राय नैबे केसियारमोन नामाथाय महिलाफोरनि हालमाजि केसि माखौ लाजोबलायखो महिलाफोरनि हालमाजिनि बे ओमफ्राय नैबे बेहा फैसा राननो थिनबाय थाग्रा अ साखि महिलाफोरनाव फैसा लाबोबा साखि थाग्रा बेखौ होनदोब्रा नैबे इउटुब मालिकखौ नैबे माबासो महिलानि सेक्रेटारिसो नैलाय बे दा हगारदोंबो बेखौ ब्लगआव जा मोजां खालामबाय आं जोंखौबो खालायबा खालाय होनलाय बिदिबा गाज्रिसो नुयो आरो गाहायनिफ्रायसो लानांगौ गाहायनिफ्राय लाबासो मोजां नुयो थाइजौआनो साइज गैथारा दाख्लै बेखौनो हैगुलायथारबाय आं गेसाव जाजोबदोंदां कलेजाव सिख्ला बोनहैदोंमोनलां सिग्रा फैनाया जाजायासो होनदोंमोन होनबा सिख्लाफ्रा गेसाव गोजासो आंलाय मिथिया आंबो जायाखैनो दाख्लै थाइसेल' जादों नोंसिनिसो बे बिसिनासो मोजांमोन बिसिना दाफालमोना माबा हिनजाव उन्दै नागिरगासिनो ओइथा ब्लगआव जाबो नों गैया जामालाय नों गैया माबाखौ खोनायाखै मिथिग्रा हामला जाबाय आयो बानलु गोरान जाबाय गोरानखौसो नांगौ ना थागोन माखौ मानो जोंनाव जा गथ' बै थिंनि माबाखौ बोखारनाय Engkau, de, kebai gas kebai, kep kabai, gas kubu kep kabai, gas kubu.
दंबो नों मावसिनो जेबो जाबाबो जेबो मावा बे ओरैनो जायो बियो आं थाङा आंना थाखा गैया नोंहा थाखा दं नालाय थां जोंहा थाखा गैया नोंस्रा बोरैहाय थाखा नङा मालायनि गासिबो मानसिफ्रा जाहोयोबादि थाङोना जाहोयो जाहोयोबा थांगोन औ र'मा र' जाथो जाया खाथियाव आंनि जानिया गैयालाय बारा गैयालाय गोखै एसे जानाय नुनो तात बे आंनिसो ना बोन दोननाय जाथ'वाखै दाला ना बोनांगौ ना बोन दोननायसो आंहाथ' मोनगोन आं थुखैबाय अक्सि आयौ सारनानैसो आं गिदिंलै जाबाय जाबाय खेबबाय ना खेबबाय हस्टेलाव नामौ ओइ सालथे सालथे जेंना ओइ साइडखौ मावबाय ए हाबा दाख्लै नुदां आब' नों मिथियोबा बे सिगाङावनो ओरैनो लामाजों ओरै सिदा माबा दङ सेस जाखाबाय जाव थैखाबाय बे आंखौ दखना बायनो बायदोंसोना आखौ खालाङा जाबाय जाबाय जि साक्स जाबाय ओमफ्राय साक्स जाखैबो माया साक्सदो दे आजाव फैनायाव सिगां सिगां नायलाय साक्स देलाय मोजां संख्रि नांबाय मोननैजों मोनसे ज' खालायदो गोथाव जानायनि मोननैजों मोनसे खालायदो दै दंखायोबावना गारि थांफैद' र' जेहत सोर दंबावो गैला रावबो इसिल' थांबाय दां लांफैनो मुलिन जाला खारलांजोब्बाय लामायाव जाहैजोब्बाय हनै सेंग्राफ्रा राननाया खम बारा जादों मुलिन जाया है नांला नो जादो मा नानिखौ जासिबाय थायो हाया जायो नामा जादो जाखायोखा नोंहा फैदो जानांगौबा तारमाने जाखायोखा संख्रि लाबोदों एसे खाम जाजागौमोन खाम Hả?